गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। रावा एसे खाब्रां खासि जायो आरो खोनानायाव एसे गोरा-गोराबो खोनानो हागौ आरोना। आङो एसे गिबियावनो बयनियावबो निमाहा बिनाय थाग्रोखाबाय। गोबां समाव गोबां रोखोमनि बेबायदिनो भिडिअफोर आपल'ड खालामनाय जायो। बबेबा समाव रावफोरा एसे खाब्रांबो जानो हागौ आरोना। बिदिनो सुरानो थाङो आरो दा माथो खालामबावनो ना। बर'नि राव। दा जियानो हक लोगोफोर, आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन। बिदिब्ला जागायलांदिनि। आरो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा जिथुनिखि नैबे CM-AAA जोङो बिनि सायावबो सावरायबोबाय थादोंमोन। फाइनालि दिनै 11 मार्च जोङो थांनाय बोसोराव जायफोरा फार्स्ट किस्ति बेबायदिनो मोनदोंमोन आरो सेकेन्ड इनस्टलमेन्ट मोननो हायाखैमोन ना। दिनै 11 मार्चआव अलरेडि जायफोरा सिगाङाव फार्स्ट किस्ति मोनखानाय दङमोन ना थांनाय बोसोरावहाय, बेबायदिनो निस्सय बयबो मोनखाबाय जानांगौ। जोङो बेबायदिनो आपडेट्सफोर निउसफोरनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनखादों, नङा होनबा? जोङो दा 3.0आवहाय जायफोरा बेबायदिनो एप्लाइ खालामनो सानदों बा नेनानै दङ ना, जोङो एप्लाइ साननैसोनि उनावनो बेबायदि एप्लाइआहाय फैसिगोन। जोङो दिनैहाय एसे वेबसाइटआव हाबनानै नायनि मा आपडेट्स फैनानै दङ। 3.0 फैगोन बायदि मोनदों आरोना। निस्सय बेबायदिनो 1.0, 2.0 बेबायदिनो 3.0 सेम बेबायदि अरुण'दय बायदि बेबो थांगासिनो आरोना। बेफोर स्किमा आरो थाबायानो थागोन। सरकारा जेसेबां दिनसिम थायो ना। दा इलेक्सनाथ' आरो फैनोसै। दा इलेक्सन जोबनाय लोगो लोगो निस्सय सरकारा फैफिनोब्ला आपडेट्स बेवहाय बेबायदि फैगोन आरोना। थेवबो जोङो एसे वेबसाइटआव हाबनानै नायनि बेवहाय मा आपडेट्स फैदों ना, जोङो मिथिनो मोनगोन। बिदिब्ला जोङो वेबसाइटआव हाबहैदिनि आरो जोङो मिथिनो मोनखाबाय 11 मार्च दिनैहाय सेकेन्ड इनस्टलमेन्ट 1 लाखखौ मोनबाय जानांगौ बयबो ना। बिदिब्ला जोङो हाबहैदिनि वेबसाइटआवहाय। दानिया जों बिदिब्ला गुगोल्सआव हाबफैबाय आरो गुगोल्सआव हाबफैनानै जोङो सार्च खालामदिनि CM-AAA। CM-AAA फैखाबाय नै। CM-AAAआव फैबाय। CM-AAAआव जोङो नै गेवनाय लोगो लोगो जोङो बेवहाय नुनो मोनखाबाय 3.0 आपडेट जानायखौ जोङो नुनो मोनदों दै। लगिंआव फैबाय। आंनियाव बेबायदि ओंखारनानै दङ आरो नै CM-AAA 3.0 बेवहाय निउ ओंखारगासिनो दङ। आवगोलनिया नै लेफ्ट साइडजों थाखाबाय। बेवहाय रेजिस्ट्रेशन फर द चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर आसाम अभियान CM-AAA 3.0 are now open for the financial year 2026-2027 आपकामिं जानानै दङ। फैगासिनो बियो। जोङो फैयोब्लाथाय बेहाय वेबसाइटआव बेबायदिनो एप्लाइनि अपसनखौ जोङो मोननो हागोन आरोना। जायफोरा एप्लाइ खालामनो सानदों रेडि जानानै थानो हागोन। आरो बेबायदिनो ना, जोङो बेकार जानानै दङ, साखरि बाखरि गैया आरो बेबायदिनो बायदिसिना माबा मोनसे बेबखाय मावनानै जानो थाखाय साननानै दङ ना। आरो रांनि आंखाल, रां नांगौ जिहेतु जोङो एप्लाइ खालामनो हागोन बयबो। जायफोरा गोदानै 3.0 खौ नेनानै दं एप्लाइ खालामनो हासिगोन। थाबैनो इलेक्सननि उनाव निस्सय वेबसाइटआ गेवगोन जानांगौ ना। बिदिब्ला गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। भिडिअआ बेसेखिनियानोमोन।